हेलौ हेल' मा खालामबाय दं? ओइ ओरैनो गोलावै जिरायना दङ। आदसा ओमफ्राय मोनसे खोथा दाख्लै बावैसो दे मोनसे रिल्स बानायनाय नुदोंमोन आङो नोंजों सान्द्रि मोखांजों ओमफ्राय गोसोआव मा रोखोम मोनदों नोङो? आं जेबो मोनाखै। ओमफ्राय सोर बानाया? बानायग्राखौ आंबो बुंनो हाया। आदसा नों बानायाखै होनबा ने? आं बानायनाय जायाखै आरो बानायनानै आंनो वाट्सएपआवसो हरनाय जादों। आदसा बायदि बायदि गोबां मानसियानो वाट्सएपआव सेयार खालामदों आंनोहाय फेसबुकनिफ्राय। आंलाय सानदों नोंखौसो बानायदों नामा गोरबोजों गोसो गोरबोजोंनो सानखांनानै नोंखौसो बानायदों नामा सानदों आं। ओमफ्राय समायदोंबो माथो। समायदोंबो माथो। समायदों? औ। आरो नोंबो समायनायखौ नुबावबाय? औ नों नुवाखै नामा समायनायनि? समायदोंथ' बेबायदि दख'ना गानब्ला समायगारोआनोलाय माथो। दख'ना गानबा समायो समायनानै ओमफ्राय मानसिखौनो मोखाङाव नायबा देनद्राय सोब्रासो नुयो। आंलाय नोंखौ गोसो गोरबोजोंनो मोजां मोननानैसो बानायदों नामा सानदों आङो। माथो बुंबावनो बानायग्राफ्राबो बानायबाय। औ आं माबा मोनजानायसै नामासो सानदोंमोन हाबा। आयौ जानाय नङा? बिदिथ' गैया जेबो सान्द्रि मोखांजोंबो सिनायलायाबो रायज्लायनोबो मोना। सोरबा बेखौ नुनानै मालाथो लोगो मोनबायनायखो नोंलाय सान्द्रि मोखांखौलाय नुलायदों? आदसा सोंहरनाया औ माने सान्द्रि मोखांजों आंजों लोगो लालायनानैसो मोसालायदों बेखौ सानदों आरोखि मानसिफ्रा। आदसा बेखौ खालामनायसो एखदम मिथिया। औ दा गोसोफ्रावलाय बे बानायग्राखौलाय दुखु मोनदों नामा नों? आं जेबो मोना बेखौ। आदसा मोजाङानो जादों ने? मोजाङानो जादों बानायनायालाय। फुरा माबाजोंसो समायदों माथो ने सान्द्रि मोखांजोंसो। मानसिफ्रा समायदों माने बिराद सेयार खालामसोदों। औ होमब्ला आंबो ससे होनायसै। जोंनि बेनाव मानोसो जादों आं नुनानैहाय। सोर बोरै 10 बारस्लाय बोनानै नायदोंनो। सान्द्रि मोखांखौ नोंखौ। बिदि मुं लाखिग्रा मानसिफोरजों बिदि बानायोब्ला एसे सेरबो जायोलै नामदांखाबो जायो। औलै औ। बेनिखायनो बेखौ साननानै जेबो लाब गैया बेखौ फानि टाइपआव लानांगौ। दा आं जेनेबा बे भिडिअखौ फानि टाइपआव बानायनानै हगारफिननाय जानोसै आरोखि जेनेबा भइस रेकर्डिं हिसाबैहाय सान्द्रि मोखांजों मोसानायखौ रिल्सखौहाय।